guys मोखांफोरा ओरैबायदि नै मानसिफोरा नेनाया हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दिनै जों अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना मिथिखाबाय जोङो दिनै थांनो नागिरदों मुरखुं सेलेगाव जनायाव थांनो नागिरदों आधार कार्ड लिंक खालामनो SBI बेंकआव स' नोंथांमोना नायलांबाय था जोङो मोनफैबाय जायगायाव नै बुगाव बुसि देलायालासिनो जोङो मोनफैलायबाय माबायाव जनायाव मुरखुं सेलेगाव मोनफैबाय जोङो मोनसे फिसा खामानि दङ बेयाव नोंथांमोननो खोन्थाथ'ला आरोना खोन्थाथ'ला माने नोंथांमोना सिगाङावनो मिन्थिखाबाय मानोना थाम्बनेलावनो नुखाबाय जों मा खामानियाव फैदों मानसिफोर थाबाबो लाजियो लोगोफोर आङो बुंनो मा माला जायो माने एसे माने हारसिं थानानै बुंनो लुगैयो आरोना सासेयाबो नै बेस्राया जोङो थांनाय सप्तायावबो जोङो फैखांबायमोन ओमफ्राय दा नैबे सप्तायावबो थांनाय सप्तायाव जादियासै मोनसेल' जाबाय मोनसेल' लायो ओमफ्राय दा नैबे सप्तायाव आरो नोंथांमोना नायलांबाय थादो नै बिथिंजायबो खालि जाजोब्बाय दा जोङो टाइमाथ' 10थायावसो नालाय दा जोङो दसे नेनोसै जोङो 9थासोफोराव थांसिगोन आरो दा जोङो बेयावनो 2 घन्टासो जिरायनानै थासिगोन स' नोंथांमोना नायलांबाय था टाइम जायाबाबो लोगोफोर जोङो बानानै लोगोफोर जोङो फैयै मोनफैबाय थाबायनानै फैनाय नालाय ओरैबायदि गरम फेन सिङाव जोङो आरामसे थान्दा रेस्ट लासिगोन आरो ओमफ्राय आरो ओंखाम जानानै फैयाखै नालाय जोङो माबासिगोन आरो परथा जासिगोन आरो परथा ओमफ्राय बिराद गरम लोगोफोर आं दहायनिफ्राय सानदों गेम गेलेदो होननानै बिदिनो नायगासिनो आं दोननो बासिगारो लोगोफोर आङो फेसबुक सालायनो मोजां मोना ओमफ्राय मा होनगोन इन्स्टाबो सालायनो मोजां मोना आंथ' बिराद सप्ताथाम जाबाय इन्स्टा सालायथारिया फेसबुकआवबो आङो आपडेटखौनो थाखाया माने आङो माने भिडिअ नायनो आङो लोगोफोर जोङो मोनजासिगोन जों जानानै ओमफ्राय थांसिगोन आरो दा नङाबा मानसिफोरा ओरैबायदि हुलुस जायो माने लाइन फाथिनांगौ आरोना बेनि थाखायनो जोङो फुङावनो फैखादो आरो लाइन फाथिनायखाय नङाबाथ' आरो बिनि सायाव माइ गायनाय दाथ' गरम दिन जुलाइ दिन नालाय बेनि थाखायनो माने मानसिफोरा एसे खम जायो आरो बेनि थाखायनो जुलाइयाव जाय फैयो फैखानानै लाखा नङाबा आरो माइ गायखांबाथाय बयबो हुलुस फैयो नालाय लोगोफोर नोंथांमोना आधार कार्ड लिंक खालामाखैबा फै आरो जनायाव गरम जानोसै जोङो नै आलु भाजि ओमफ्राय बेबो आलु मटर ओंख्रि ओमफ्राय नै बेयावबो सासेया जासिगोन थान्दा दै लोंसिगोन गोथाव जासिगोन आरो लोगोफोर जों जाग्रोनोसै एबार लोगोफोर जोङो जाखां लोंखां नै स्टेट बेंकआव मोनफैबाय जनायनि स्टेट बेंक SBI बेंकआव बारा मानसि गैखाया खनसे लागिनो फुलिबाथाय एखे नाख्रांनो गोनांथि गैया दाख्लै सप्तायाव जोङो नाख्रांलायदोंमोन लोगोफोर भिडिअबो लानो टाइम मोनाखैमोन दिनै भिडिअ लासिगोन आरो मानसि आधा घन्टा नेबाय जोङो नै आधा घन्टायाव बिराद मानसि आरो बादाहायबा साबोसे फैबावगोन मेदामा नेनो बाबायनो लिडारा बसआ नै मानसिफोरा नेनाया दरजायानो खेवाखै नै मेदामाबो नेगासिनो ओमफ्राय नै इदिया बिराद मानसि लोगोफोर जोंना आधार कार्ड लिंक खालामनाया जोब्बाय दा जोङो बाजि मोनानाव आलासि जानो थांनो नागिरदों बिराद गोबावनि उनाव बाजिखौ लोगो हमहैनो नागिरदों जोंहानि बाजै नै जनाय टाउन जनाय हाथाय जाग्राया बै साइडथिं आरोना बेलेग साइडथिं जोङो बाजैनि दखानाव मोनफैबाय बाजिमोना इयावनो थायो आरोना नैबेयाव दखान होयो ओमफ्राय बे सिङावनो इयावबो दखान होयो खोमा दखान खुलिजोबो खोमा फार्स्ट टाइम फैदो आरोना बाजिमोननि दखानाव दिनै मोजां बार बारनानै जोङो नैबेयावनो जिरायनानै थाबाय नों सिङाव हाबैथ'दियासै नै बाजैया जोंनो ओंखाम संनानै होबावबायसो बेस्राया बिराद अनो जोंखौ फैदो होमबालाय जाफैदो बाजै नै
अमा बेदर दालि आलु निउट्रला ओमफ्राय बानलु मेरेंगा नारें जादो गोथाव थांगोन ट्रेन गाखोनानै थांगोन जोंजों जों थांगोन थांगोन दाबाय नै दे दादो नाम होनलायना बुंनो रोङा ओं दे दा आयु भिडिअ खालामनो टाइम मोनजायासै आङो नै दासो माने माबा स्टेसनाव मोनफैनाय लोगो लोगो भिडिअ लाबाय आरोना ओरैबायदि मेंबोबाय माने थाबायनानै फैनाय नालाय बाजिमोननियाव भिडिअ लानाय जादियासै डाइरेक्ट स्टेसनाव मोनफैनाय लाबाय नै बियो जाहैबाय डाइरेक्ट अबेसिम होनदो डाइरेक्ट गुवाहाटी डाइरेक्ट गुवाहाटी दासो फैनाय डिब्रुगड़नि दासो फैदो जोङो दा फैनायजों थांफिनसिगोन आरो बै बियो हरनि ट्रेन आरो मोनसेया नै बियो डिब्रुगड़नि ओमफ्राय नैबेयो जोंनि रङियानि गाइस जोबोद गरम लोगोफोर बेंगलि बुरि जि खाख्लुमनानै बेरायलायनाय एमजि थान्दा मोनबाय थान्दा उफ मोखांफोरा ओरैबायदि नै गोजा जाजोब्बाय लोगोफोर आंना ओमफ्राय बेनिया मालाय आंना जाया इना गोजा जाया डाइरेक्ट गोसोम थाखाय आंना माने मोखाङा गोजा जानानै गोसोम जायो आरो ओमफ्राय आरो बिनि सायाव नै थान्दा लगायबावबायसो जोङो दा एबार थांनोसै आरो मानसिफोरा नायनानै गला जाबाय थेवबाबो बेफोरखौ जोङो इगनर मारिनांगौ मानोना जों ब्लगार जाबाय नालाय लाजिनानै लाब गैया थेवबाबो होमबाबो आं लाजियो आरो लोगोफोर जोङो दा थान्दा रेस्ट लानोसै बाजिया जोबोद अनसुलि माने दाउदै रुनानै हरबावबाय खारहाबाय जोंना ट्रेना खारहाबाय नै मोनफैबाय सिमेल सापरि स्टेसन आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरना दाबाव बाय